आयै नों बे बेसे अनसुलि नोंनि आंखौ जोनोम होनाया ओरैनो नङा आयै बे सोदोबा बेसे गोरलै ने गोजाननिफ्रायनो आयै होननानै बुङो आयै नोंसो आंखौ खांदों नोंसो आंखौ बादों आंथ' नुवाखैसै नोंनि खस्थ'खौ नाथाय दिनै आं देरबाय आयै सम जाबाय नोंनि आंखौ अननायनि बै बेसेनखौ सुख'नाया आंथ' बावनाय नङा अरायबो गोसोआव थागोन आंनि बे दोरफो दोरफो मावनाय गोरबोनि हाङा जेब्लासिम आंनियाव थागोन नों आंजों अराय लोगो लोगो थाबाय थागोन आयै नोंखौ मालाबाबो बावनो हानाय नङा आरो बे बुहुमाव नोंनि बायदि अननाय आरो आं मोनबावनाय नङा बे सुंद' बिबुंथिखौ बिमानि मुङै आं डेडिकेट खालामबाय साफ्रोम बुहुमनि बिमाफोरनो जायफोरा बिमाखौ अनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम